खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्स बुथुमगिरि आरो बेखौ अनसायगिरि साफ्रोम रायजो राजानिसिम जों बेखौनो फोरमायनो नाजादों। जोङो धेमाजि डिस्ट्रिक्ट एक्स-NDFB वेलफेयार ससाइटि अर्थात धेमाजि जिल्ला बारग' NDFB अनसाय आफाद जोङो नैबे देखाफाम बर' LP स्कुलनि सिङाव जोङो मोनथाम फेक्सन NDFBनि मोनथाम फेक्सन जोङो जथायै जोङो जिरायलायनानै जों सावरायदों आरो बे सावरायनायावनो गुबैयै जोंनि खौसेथिखौ जों फोरमायग्रोनो जों नाजागोन। जिहेतु जोङो गोबाव बोसोर हंग्राम थानाय समनिफ्रायनो आरो बिनि उननिफ्राय जों गावगाबागाव आलादा रोखोमै जोङो खामानिखौ मावबोलायबाय थादोंमोन। गावगाबागाव आदा बुगाव जालायबाय थानायनि जाहोनावनो जोङो दिनै मालाबाबो बेबायदि जथुमनानै सावरायनो हायाखैमोन। नाथाय जोङो दिनै मोनसे सिन्था आरो बिबेकजों जों सानलायनानै जे जों दिनै ज' जालायनो हादों आरो बे जाबाय जोंनि थामोनथा आरो जोंनि अधिकारफोरखौ नागिरनानै आरो जोंनि अधिकारखौ मोनफुंनो थाखाय जों दिनै ज' जानाया खोब गोनांथार। बे असिलाखौ लानानै जों दिनैनि बे फरायसालिनि सिङाव जथुमनानै जोङो सावरायलायनानै जों माखासे थांखि लाबाय जे जोङो ज' जाबाय दिनैनिफ्राय। आरो बेयाव दङ लोगोसे गबिन्द फेक्सननिफ्राय बिथां फोरमाय अर्थात प्रफुल्ल बर' बिथाङाबो लोगोसे दंफायो आरो बिथांमोननिनो हानजानि लोगोफोर दङ आरो लोगोसे एस हानजानिनो माखासे दैदेनगिरिफोर दङ। दा जोङो सावरायनाया जोंहा अलरेडि कमप्लिट जाबाय। जों माखासे थांखि बिथांखि जोङो दैखांदों। बे थांखि बिथांखि दैखांनायखौबो नोंथांमोननि जोङो बर' कसारि वेलफेयार काउन्सिलखौनो जोङो गुबै बेस खालामनानै जों सावरायनाय जादों। दा बेयाव बिथांमोननि दैदेनगिरि आरो माखासे जोंनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनानै जों माखासे खोथा सावरायनांगौ गोनां दङ। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जों माखासे थांखि लादों। बे थांखियाव गिबियावनो दङ जे BKWSC अर्थात बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जोंनि धेमाजि जिल्लानिफ्राय जेरैखि जाया जोंनो रिजार्भेसन होनांगौ। हाथाराबाबो जोंनो मोनसे खिन्थु जों मोनथामसिम जोङो डिमान्ड होदोंमोन। नाथाय खुनु जेबो एन्सार गैया, नो रिप्लाइ। नाथाय जोङो बेखौनो लुबैगोन, जों बेखौनो बुंगोन जायफोरनाखि दिनै दैदेनबोगासिनो दङ बा खामानि मावगासिनो दं बिथांमोनहा दिनै बिथांमोनहा जोंखौबो जे एसे नायस'नो। जिथुनाखि NDFBआबो सिगनेटरि, NDFBआबो दि मोनसे सिगनेटरि। दिनै NDFBनिफ्राय जोङो दिनै मोनथाम मोनब्रै गोबांथार संगठन दङब्लाबो जों दिनै ज' जानानै जों बेखौनो मेसेज होदों जे जों दिनै बा आलदा जुदा जों नंलिया। जों दिनै आलदा फेक्सन उमुक फेक्सन होननानै जोङो दिनै गावखौनो गाव जों आइडेन्टिटि होनना लाबाय थालिया। जों जे धेमाजि डिस्ट्रिक्ट एक्स-NDFB वेलफेयार ससाइटि एज ए हल जोङो दिनै मोनसेयैनो जोङो दिनै खामानि मावलांगोना जोंहा दिनैनिफ्राय रोखा जाबाय। आरो बेजोंनो जोङो दिनै दाबि दैखांदों जे जोंनो धेमाजि जिल्लायाव एक्स-NDFBनि थाखाय जोंनो जेरैखि जाया मोनसेबाबो जोंनो दोहोनांगौ। नोंथांमोना दिनै जथुमनायनि गेजेरजों मोनसे गोदान आफाद दानाय जादों नामा? दिनैनि जिथुनाखि मेलनि गेजेरजों जे गोदान आफादथ' बिदि दानाय जायाखै, जे रिफर्म खालामदों आरो थांनाय 18 जुलाइ 2020 बै दिनखालि जोङो दादोंमोन। नाथाय बै दिनखालि जोङो कमप्लिटलि दायाखै। माखासे जोंनि बाइट लानायावबो दंखायो जे जोङो कमप्लिटलि जोङो दानाय जायाखैमोन। जों माखासे गोबां संगठनखौ जों नेनानै दङ। जोंहा दिनै गबिन्द फेक्सन फैयाखैमोन, रन्जन फेक्सन फैयाखै। जों गासैखौबो वेलकाम खालामनानै दोनदों। बिथांमोननि थाखाय जायगाया अलरेडि लांदां जानानै दङ। नाथाय बिथांमोना दिनै फैनायलाय जों दिनै आबुं महर होनायनि लामायाव जों फैबाय आरो अलरेडि आबुं महरबो जाबाय। दा बेखायनो जोंनि आबुं महर मोननानै जों जिखिनि हिद्दान्त लाबाय, जोंखिनि जि मोनसे थांखि लाबाय, बेनो जाबाय जोंनि थांना थानाय जोंनि फिउचारखौ नोजोर होनानै जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जोंनोबो रिजार्भेसन होनांगौ। खुलुमनाय बावहरग्रोबाय। दिनै धेमाजि जिल्ला बारग' NDFB हिसाबैहाय जोङो गोबां समनिफ्राय नाजायै जोङो मोनसे प्लेटफर्माव फैनो हायाखैमोन। जाय प्लेटफर्मावहाय जोङो दिनैहाय जिल्ला हिसाबै जोङो माखासे खामानि मावनायाव जोंहा उसुबिदा नुजादोंमोन। बैफोर उसुबिदाखौ नुहुरनानै दिनै जोङो आउट अफ BTR बा नैबे दानि जिथुनाखि BKC
बा नैबे जानो फैगासिनो दङ आरो जोङो जिल्ला हिसाबै जोङो जोङो NDFB सोद्रोमा हिसाबै जोंनि जिल्ला हिसाबै जोङो जिकुनु खामानि बा जोङो समाजनि खामानि बा जोङो हारिनि खामानि मावनो थाखाय जोङो दिनै गावजों गाव फोरसा-फोरसि जानानै दङब्लाबो जोङो धेमाजि जिल्ला हिसाबै जोङो दिनैनि सावरायनायनि गेजेरजों जोङो मोनसे प्लेटफर्माव फैनो हादों। बेनि थाखाय आङो गासै जोंनि मावथि सोद्रोमाफोर आरो जेसेबां जोंनि धेमाजि जिल्लानि बारग' सोद्रोमाफोर दङ आं बिथांमोननिसिम साबायखर बावहरदों आरो बे साबायखर बावहरनायनि गेजेरजों जोङो जाहाथे फैबाय थानाय समावहाय जाहाथे जोङो बारग' NDFB हिसाबै जोङो जाहाथे जोङो जिल्लायाव जोङो मोजां खामानि मावनो हायो आरो जोङो बारग' NDFB हिसाबै बा बारग' सोद्रोमा हिसाबै जोङो बै जोंनि जिल्लायाव थानाय जायफोर आफादफोर दङ आरो बैफोर आफादनि गेजेरजों सोमोन्दो लाखिनानै जोंबो बारग' NDFB हिसाबै जोङो खामानि मावलांनो थाखाय जोङो प्रस्टुत दङ। बेखायनो आं दिनै खौसेथि बा जोंनि जिथुनाखि फोरसा-फोरसि जाना थानाय बिनि दिनैनि जा सावरायमेल बा दिनै जा मोनसे जोंनि थासारि मोजां थासारिनि प्लेटफर्मा दिनै नुजाबाय। बे नुजानायनि थाखाय आङो गासै धेमाजि जिल्ला बर' रायजो राजाफोरनो आङो साबायखर बावहरनाय जाबाय आरो फैबाय थानाय समावहाय जोङो जाहाथे जोङो जिल्लानि थाखाय जों मोजां खामानि मावलांनो हायो होननानै आङो गासै बर' रायजो राजाफोरनो आङो जोंनि जिल्लानि जानानै आङो गुरै खावलायहरबाय बा मेसेज हरबाय। जोंनि जा बारग' NDFB Ex-NDFB धेमाजि डिस्ट्रिक्ट वेलफेयार ससाइटि होननाय मोनसे जोंहा बिथांमोना आगुनि जिथुनाखि जोंहा बुंनो थाङोब्ला धीरेन ग्रुपनि जानानै बिथांमोना दानाय जाग्रोदोंमोन। खिन्थु बियो दा जोङो धेमाजि जिल्ला हिसाबै सोरबा दैदेनगिरिनि नामखौ जोङो लाबबाय थानो गोनांथि गैला जोंहाय। मानोना जोङो जोंनि धेमाजि जिल्लायावसो जोङो बोरै गसंनानै खामानि मावलांनो हागोन बेनिसो जोङो मेन सिन्था धारनाखौ खालामनानै दिनैहाय जोङो बे Ex-NDFB वेलफेयार ससाइटि बेखौ जोङो दिनैहाय बिथांमोननि बेनारावनो जों दिनैहाय प्रस्टुत जादों आरो बे बेनारनि गेजेरजों जोङो खौसेथि जानानै जाहाथे जोङो खामानि मावलांनो हायो बेखौ जोङो दिनैनि गेजेरजों बे रादाबनि गेजेरजों आङो फोरमायहरनाय जाबाय बा मेसेज हरनाय जाबाय। बे खोथायाव ओरैबायदि जों बुंनांगोन जोंहाहाय धेमाजि जिल्ला हिसाबै जोंहाहाय गभर्नमेन्ट लिस्टेड जिथुनाखि गभर्नमेन्टआ जिथुनाखि लिस्टेड खालामना दोनखानाय सिगांनिफ्राय जाय लिस्टेडनि गेजेरजोंहाय दिनैहाय जायफोर एक्टिभ केडार बा जायफोर गुबै सोद्रोमा आफादनि बिसोरो थांनाय जिथुनाखि गुवाहाटीयाव जालांनाय मोनसे बे प्रग्रामावहाय अलरेडि जोंनि धेमाजि जिल्लानिफ्राय गासै 22 जन सोद्रोमाखौ जोङो 21 जन 26 सुबुंखौ जोङो नैबे जिथुनाखि सार्टिफिकेट बे सार्टिफिकेटनि माबायाव जोङो जिल्ला हिसाबै जोङो मोनहैनो हादों। जोङो जायफोर जोंहा बारग' सोद्रोमा जानानै दा जिल्लायाव दङ जोङो 26 सुबुंसाया जोङो सुबुङा जोङो जिल्ला हिसाबै जोङो बे सार्टिफिकेटखौ जोङो मोननो हादों आरो जोंनि बेहाय बाखि थाबावनाय जिकुनु बाखि थाबावनाय सोद्रोमाफोरनि थाखायहाय जाहाथे जिथुनाखि दानि सरकार सालायबाय थानाय आरो फैबाय थानाय जिथुनाखि दा सरकार बिथांमोना बैफोरखौ नायफिननायनि गेजेरजोंहाय जाहाथे माने बेखौबो सोदांफिननानै जाहाथे बिसोरनि साननाय हनाय आरो बिसोरनि जा मोननांगौ राइट दं बेखौबो मोनफुंहैगोन होननानै आङो बेयाव आंहा फोथायनाय दङ।